हेल' लोगोफोर, माबोरै दं? आसा खालामो नोंथांमोना मोजाङैनो दं। गोदान बोसोरनि ब्लग भिडिअ नोंथांमोनखौ बयखौबो बरायनाय जाबाय। भिडिअ नुनानै नैबे जिगाबखौ आं मैखुन बानायनो होननानै दोनदों आरोना लोगोफोर। मोजाङै न' बानायखाना दोनदों, माने जाहाथे अखाफोर सिया दैलाङाव। फैगोन बोसोरनि थाखाय बानायखाना दोनबाय आरो इखौ। ओइ ओइ ओइ, नोंसोर खार, नोंसोर खार। थौ, खार खार खार। जाजोबनो हागोन बिसोर। थौ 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 थौ, ओंखार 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 ओंखार, ओंखार ओंखार। बिराद रायख' हांसो सिनानै जाबाथाय। बोथोराबो मोनाहांबाय लोगोफोर, दाउसा आदार होनो नागिरदों। आंनि मैयासो गफायदोंमोन 17थासो दाउ फिसायाबो बुरजायैनो दं। माखासेखौ माने मा जाखोथाय, खर'खौनो मायबा अख्लाबना जालांजोबदो। बे मासे नुफादोंना खाथियाव, बिनि फिसामोन आरो गनायावबो गफाबाय बिदिनो खाथियाव थाफानानै। दाबो आरो फिसाखौबो लाफाबावसो बियो बिनानावफोरखौ। खाथियाव हांसो फैदों नै, जाजोबनांसिगोन दायो। दिनैहाय पार्टि खालामगोन गोदान बोसोरनि। नै माबाया बिजोंनो बानायसिगोन आरो दिनै दाउ गुफुरजोंनो। बारा दामनि नङा जाहैबाय नालाय मानसिया। दाउ बुथारबाय पार्टि जानो। दाउखौ गांफुबाय लोगोफोर। जासिगोन टें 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 टें। एवनाबो जागोन, सावनाबो जागोन, सानै जागोन ना इखो जों? हांनानै जागोन। सानैजों जागोन ना? सानैजोंल' जाबा बोरै जानो? सानैजों जागोन जोङो ना? राजाजों आंजों जागोन आख'। सानैल' नङालै, साथाम साब्रै, साब्रै जागोन ना? बारा मानसि गैखायाना जोंहा। आयाथ' इयाव थांबायना। आया पार्टि जायोनो मालाय बुरैफोरजों। मालाया पार्टि जादों, बोसोर गोदान जादों, मालायनि जिउआ ओरैनो थांदों। मानसिया माने मालायनि जिबनखौ जानासो मोजां मोनो आरो। इयो संसारनि नेमखान्थिखा ना मा होनो रायजोफोर? फुग्राखौल' नायबा बोरै जानो, जाग्राखौबो नायनांगोन ना एसे। नै जाग्राया जों राजायाबो जागोन, बिमायाबो जागोन। नोंसोरना नों जागोन नामा? जागोन दाङाहाय, बेखौ मोनलाबायो नामा सोरबा? बिमायाबो जागोन, राजायाबो जागोन। ओइ बाला लाबोनो दोनफैदों आरोना इयाव। जोंना दैया फिल्टार खालामाबो जाया नालाय, ओमफ्राय बस्थायाव लाबोखाना दोनदों माने बुरजानो। सोलायबाय थानांगौ जायो, दैया गाज्रि नालाय। बिराद आइरन दं माने जोंना दैयाहाय। ओमफ्राय सराबानो माने जेबो खामानि मावजाखाया, माने जेबो जाखाया होनजायो आरो। देखायगोन र' मालाबा नोंसिनो। मा जाबावगोन? जाथारसिगोन, गां फिसाना टाइम लायो। आरो जाग्रा सासेया फैबावाखैनो, माला सफैगोनथाय? फैबावाखै आरो, दंबावो फैनो गोनां। पार्टि फिसा जासिगोन आरो जाना न'नि गोजा। मानोथो मालायजों जाहैनानै ओरैनो फैसा गारनो? मालायजों जाबा फैसा गारनांगौ जायोना। 200 300 होनानै जागोन नोङो मालायजों, मा बेसे मोनजागोन? दरनै दरनैल'सो मोनजागोन। न'नि गोजा ब्रयलारखौनो मासे 300नि लाबोदो बा 200नि लाबोदो, गोसो बायदि जादों। मोखां नायलाय। मोखां नायलाय जाफुबाय थानाय टाइमाव कारेन्टफोर ब्लड थांनो होबा दसे दनै खावलायना जादो ना मा होनो? आচ্ছা, मा जाखो? मा जाखो? मा जाखो? मा सोर? सिरि। दाउआ गिदिरथारलै, सान्दुं खस्थ' जादों एसे। फिसामोननो माथो हाया हाया मोनलायदों। 2 केजि, 2 केजि ना ना? 2 केजि मोन दा? 5 केजि जाहां जानायमोन। 2 केजिल'लै ओरै होनदां। 2 केजि 100 ग्राम। 2 केजि 100 ग्राम। 5 केजि माने बहा जागोन हानोब्रा। नायना सिनायखायो दे मालाय। ए गोराथार। जाथावथाव जारौरौ। आइनि नामखौनो होनबाय नोङो। ओइ, बेदरखौसो होनदां। माला मोनजागोन? अ मेथाइ दामनांगौमोन ना जोंहाबो, बावनासो दं। दा गमथाया लाबोगोन ना दामबासो। जानिखौ सार्ज होदोंमोन आङो दहाय। जाना फिसालै बाराखाबा। गमथानालाय बेसे गिदिर? फिसासो माथो दाम। एसे। बारा गिदिर नङा दे, गिदिरा गैलानो, गाज्रि जाबाय। सना, मामि, मामि, औ गथ'खौनो थफि फानथेलायनानै बोरै थादों? आइ सना, आंनि जिउ अ बा बा आइ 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 आइ, दांनायखाय जाथारबाय, दांनायखाय जाथारबाय। बेदर संनि मामिया, बेदर बेदर। अ इयाबा बाय बाय बाय। आइ आइ आइ, मा होननाय जाखो? मा होनदों? मा होनदों? मा होनदों? अ बेदरा गोदाबाय जाना। इयावलाय औ बियो मा होनदों? इखिनिया सावना जानाय। बियो। गिदिर गिदिरा इफोरो। बोरो खाथियाव बेखौ सावना जागोन माने। बेयाव दंजोबो इखिनिया ओरैहाय। ओमफ्राय नैखौ दा जोङो हांग्रोनानै संख्रि बानलु लगायना फिसा फिसा गोदाना जानोसै आरो जागौ जागौ माने। मोजां नुवाखै। गोदान। बेसे बुरजा ओंखारखो 2 केजि बेदरा? ओंखारसाबदो गावनि आन्था। जानोसै। आथिं गांखंमोन रायजोफोर, बियो हांनानै आराम संख्रि बानलु लगायबाय, थाव होनानै बेखौ जाग्रोनोसै आरो मा बरिया जाबाय। जानो लोंनोसै माबा लाबाय केजि। बेखौ हांसिगोन। बेखौ हांसै। मा मा लगायखो? संख्रि हालदै बेखिनिखौल' लगायथ'दो आरोना, ओमफ्राय दाहाय माबा मस्ला। खालामसिगोन, मस्ला होबाय। सामब्राम गुफुर होनाय जायासै। सामब्राम बेयाव। गुफुर होनाय जादिया। सामब्राम गुफुरखौ देदोंमोन होनबा बिगुर लाब देनाबायना। बेखौ ओंख्रियाव बेखायनो होसिगोन। होनाय जादिया। मोजां नुदों ना जाथावथावनो? आयै उहु, गोथाव नुदों माथो। गाइस, नै जोंना बेदरा हांलायबाय, बेखौ हांना जानोसै। ओमफ्राय बैयाव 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 भाजि एवदों आलुजों ब्रयलारजों। ओमफ्राय बै बासि दंबावो। ओमफ्राय नै इयाव एसे आद्रा दंबावो आरोना। हांनो गोनां। मानो होनबा जों बिदि जाबाय थाया नालाय, दिनैसो माने गोदान बोसोरनि जानो नागिरदों नालाय। रो खर' थेबाय। ओमफ्राय साथाम गुजिया माने मोननैल' जायगा थोआसै आरोना। बिफाया फिसा लादों। ओमफ्राय बिफाया फिसाला लादो ब्रा नायसं। मा दं? मामि बोरो सना? आयै, इयो मबाइला थरल' गलांनांगौ नोङो जाखागोन। बेदर हांनायखौ जाजोब्बाय जोङो, दा ओंखामबो जानोसै आरो दानि बेदर हांनायखौ लानाय जादिया माबायाव भिडिअ। बिथाङा मोनफैबाय नै जाग्राया। दा जोङो साथामल' जासिगोन आरोना, बिनिफ्राय आइयाबो माबायाव थांदो। जालाबोदो, जालाबोदो, जालाबोदो। पार्टि जानो थांदो, आफायाबो लोंनानै उन्दुना थाबाय। अ बिखा। गाबोन जानो थाखाय दोनबाय आरो जोंनो। बिखा होनाया।